खुलुमबाय बयखौबो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां बारहोहरबाय होननानै बैसागुआथ' जोबनानै थांबाय जाहैबाय आङो दिनै ओरैबायदि जायगायाव थांगोन ओरैबायदि नायनो मोजां बे जायगायावहाय मिउजिक भिडिअ बानायनोबो बिराद मोजां आरो फिल्म शुटिं खालामनो बिराद समायना नुयो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौहाय नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासे स्किप खालामालासिनो नोंथांमोना आङो देखायलांजोबगोन मा मा नुलाङो नोंथांमोना भिडिअ थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आसा खालामबाय थाबाय नोंथांमोनखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जाहैबाय जे सिक्किम गेंटकनि नाथुराव थांगासिनो गरम जायगाया एकदम बिराद गुसु बिराद थान्दा जायगा पिसफुल प्लेस बरिया जायगा एकदम नायनो लुबैयो एकदम
गुसु बिराद गुसु आयु बै गोबाव थांदों जों बे थांगासिनो गोजोन गुसु सुदेम मोनलायनाय दोंसे गान हगारना होदोलै दामदो दि दामदो नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखायाव सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखायाव नुफा माफा खुवा खुदों हिहि हाहा मिनिलायदों सिउ सिउ बार बारदों फारौ मेगनजों आंखौ नायदों बेसेदि समाय होदों नों सना बेसेदि हायना होदों नों बेसेदि समाय होदों नों सना बेसेदि हायना होदों नों बेनो नामा सना सांगुलेगा बेनो नामा सना सांगुलेगा बेनो नामा सना सांगुलेगा बेनो नामा सना सांगुलेगा माबायदि मोनदों सना गोसोआव मा सान्दों माबायदि मोनदों सना गोसोआव मा सान्दों नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोंजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ बै लानै जों थांबावगोन बेजों बे आर्मि गारि नै गारि
이제 थांगासिनो चाइना बर'ना 저 दहाय फैनाय लामाया बिजों फैदों गाइस बिराद गोजौ जोङो नायदो नामदु आरो नाथुरानि जे चाइना बर'आ एकदम गेंटकनि एकदम बयनिबो जौसिन इन्डियानि नायदो बैयाव बिराद गोजौ 100 किल'मिटारनिबो गोजौआव जों दङ दा हाजोआव गेंटकनिफ्राय 200 किल'मिटार गोजौआव जों दङ दा हाय अविनाश नायदो लोगोफोराबो दंजोबो नै एकदम गारि बिदिनो गारिया नायदो बर'आ एकदम wow एकदम ओरै गोजौ बे गारि थांगासिनो दं नै गारिया नै एकदम ओरै थांनो दं नै बे लामाजों गाखोगासिनो जि गोजौ नै बेसेबां गोजौ बे गासिबो नै फैनाया लोगोफोर फुरा बर'जों जोबनाय गोजा बे हाजोआ ओरैबायदि गोजौना लोगोफोर नोंथांमोना फैयोबा ओंखारनानै बेरायबाय थानो गोसो जागोन दा 14,000 फुट गोजौनि सायावहाय दङ हाजो गोजौआव ओमफ्राय गाहायनिफ्राय लायोब्ला 14 किल'मिटारनिबो बारा जायो गाहायनिफ्राय गोजौ ओरैबायदि दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लाइक शेयार खालामनो दाबावथार अन्नानै थाब साबस्क्राइब खालामना होदो मानोना हरखे जाथारसिगोन एसेयावनो आवगायगासिनो दङ गोजोननाय थाबाय नोंथांमोना जा नायदों साबस्क्राइब खालामदों जा भिडिअखौ नुदों बिथांमोना साबस्क्राइब खालामदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थाबाव भिडिअआ जोबाखै दानो 약 모사네 버로님 뭐 마비야 저바이 그서 다 먹었는데 히말라야 하자고 좀 알까 그러니까 되네 히말라야 하자 이게 진짜 바로 마스 보러 부활 바퀴 서라와 보러 정말 바퀴야 내가 조건을 봐도 부라 얘기입니다 하다죠 사이면에들 제목이야 너무 많이 치는데 하다죠 지금 그렇습니다 지금 바꾸다버리 배는 오셨네 왜 모르고 다듬어요 그라 모르고는 시간과 내도 수정이 못하고 이거 두만저 지금 아무것도 한 번에 되게 뭐라
नायदो बर'जों बर'नि न'आ आंथ' बेयाव थांनो मोनोबा बायाब्ला फैनाय नङालै दा बर'जों बर' आङो नोंथांनो फार्स्ट टाइमाव बुंदोंमोन आङो थांगोन होननानैहाय नाथाय आङो थाङाखै आङो बे भिडिअखौ सासे लोगोसो होलांनाय जादों दा बिथांनिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो बिथाङाबो नायगोन जानो हागौ नायोबा अननानै कमेन्ट हर खनसे बिथाङाबो जाय भिडिअ होलांदों बे मानसिया आं नामखौबो सोंना लानो बावगारदों आरो मबाइल नाम्बारबो लानो बावगारदों दा एसेनोसै लोगोफोर बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नायनानै भिडिअखौ हामजानाय मोनदोंबा लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सोरबा सोरबा साबस्क्राइब खालामालासिनो ओरैनो थाङो नायनानैबानो थाङो आरो हायोब्ला शेयार खालाम एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि